Mia Shadik damsar tamani zorawo kisha watay nobar faima bai belbu phang kotorma nok shakawo bai kalaye kisani bagi banchi kha long tribali dolai tripurani monu ardi block bai khobjak nalkata village committee ni deborma parani bukhukjak raskina deborma umor bachi dokni khoroksa randijak sajala hamjuk busukno tei tonglai jamani tabuk khorok bomjangnai nok korei engma bai tabuk birmano nanglaijak tei abono khnawi 48 karam sarani YTF rok thangi naimani yagulo SDM ni তহসিলদার রকনো কক্তমা রহরখে করমসারা তহসিলনি ইনচার্জ তাপস ত্রিপুরা তামোহনি শাখা খানাই নাইদে কখম হাই মিয়া সারিগো যে ওয়াটি নবার কিছে ফাইকে চিনারো গে আমুবাইনো চিনি গামিনি চিনি দারানো বরনো জগা বেলবুফাং কাইছে বাই বং নগো কলাইখা নক তো পুরা ডেমিসিংখা নরु नायमाना गे जों मिया हरक खनामा बा हतके जों फाइमालिया गे जों ता फुंगो चिनि YTF रो जों हतके जतन सालाय जों फाइकाव जगो फाइ जों ता नायफिकिया नायमाया गुलो अजगो नुखा जों बेलायनो खूब गिरिमासिया खाय नक बायखामो जुदिनो बिसिङो तंहांगा बर थैनानै फानो चान्स दं माने हयतो कायतरक नायखलायो कुनु देरालिया साक देरालिया किन्तु जत नक डेमिसिं थाका गाव जगाव जों प्रशासननो जों कल खालायगिया जेमन तहसिलनो जों कल खालायगिया तहसिल कुनु रेसपन्स रियाबो तिनि अफिस बन्द फुतामो फु फाइमियाबो गेरपुर जों चिनि RPM जेटा चिनि नालकाटानि फाइनाय बनो जों कल खालायगिया फुन रिसिभ खाया वे प्रशासनिक हयते ता पर्यन्त केबो फाइनाय फेगो जों मोटामुटी जतननो खबर किन्तु बर टाउफनो कुनो रेसपन्स अच्छा अजगाव नौनि YTF सिमिदे फाइनाय नातेबो कुनु उपल महलनि हयते लुंगरो फाइनान दा जों उपल महलनि जों सावका गे बरन किसा सामुं दमा बगै सपायग्ला प्लस चिनि डिस्ट्रिक्टनि जे प्रेसिडेन्ट बो फाइनायनि हिंतो साजाक बो ताबु फाइ दङ ताबुक साक्टो सपायाको बो फाइने हिनले कग्रखा ओमफ्राय अमन बिसिं आते सानमो समाको माहाय अमायखे नक बाय माने सुरोर सिमिया उसगांग थांनाय सालबो चिनि उजगाव न चिन गामिनि न दारानिबो नक बाय खेव माहायखे न प्लस अमन सिगां जेबो बे कथर कलायै नक तीन रो पाबाय माने आमनि रां माने हिनिबो साजागो किन्तु आमनि रां ताबुबो के मायाखो कयेकजनानि मांखा किन्तु कयेकजना बिसिरबाग बरगनो मायाखो गमायके जे क्षतिपूरण माया हंगे लुकरक आबनो सालाय दङ जे सरकार तंनाय बरक जेता तिनि BJP सरकार जेबे फायै बरनो रनाय हिनि सामानि गाव बरक कुनो अमायके रियाखो कखैरव किन्तु सामुंबर कुनो खलायफुनु गया जते गेजा को नंजे तो शिलनो कल खाय रेस्पन्ड जे माने बो तो शिल अमचिनि 48 करम छरानि 48 करम छन तो शिल बते बो तो स्टाइ बजागाव बिनि स्टाइ तो करम छराव चिनि तहसिल अफिस नों साबना कल खाय माने जे अतसिलनो जों कल खालायया तो शिल अजन इनचार्ज साबो अजन इनचार्ज तापस त्रिपुरांनाय तापस मो पारानि मुंखे अमन नालकाटा देबरमा पारा बो ब्लॉक ने अंदर खलाय मनवारदि ब्लॉक मोनि नक बाय माने कयटा डिग्री रगो बायखना ताम खैबाय ओ बो फांखलाय बायो आगा गसे फायो हन तंगो ताम फेरां को हन तंगो वाटी नबादा तंगा प्रो नबार किसे किसे तंगो वाटी बो तंगो हा कष्ट काय ति समासे आं लुलुं नानाय अन सरकार मा मानदा सरकार माया निजे ति सावो सरकार हयते माया को गाबो नंनि न खुंगो कयजना रकम को आने हामजो मांगनो आ हामजो मासा गा को निंचला मासा मासा तंगो सुक मासा काय राय मासा तंगो निंचला रत तंग चला करियानि थैथांगा ताम रखैसा तंग जमानि इको हानि तुक ता खाइ चलाय जाउ ता काम र खाइ न तां खाइ ता अ नखै बुफुरु तांमानि सेमान रगदा नाता ए सामान किसा लुनाय तांखा ताकला के कुरकम पाइरमान ता कुनु नर आफुरु थुइ दंमान दा नाकि अल्प हमय ता बक्स जागरबो मुइ बक्स वै ए किसा गेरगो नाने बिसना किसा थांचिनिसि बायो हंगा गांसि केफकनानि माने आयंगो तंहाके नंसिके ए केफकनानि आं साक दुखुमा खामथा से थथिकेमो आंबो सिया हंगा मुइ बक्स आ कइसा र बिसना किसा थांनानि थांगै आथिंसि बायो निन मुंथाय राजकन्यासे मुबो पारा नालकाटा बो गै निनो जगाव तिनि रगो कुनु कायहासो बर रक फाइ देनाय फेका प्रशासन हयते तहसिल र हायके बा पंचायत सेक्रेटारि र फाया कोता फाइनाय फैया नाय फैया